Dear फरायसाफोर नोंसोर मिथिगौना मिथिया जे x सानजाब x मानो x square जायो x square into x is equal to मानो x cube जायो एखे रोखोमैनो x square into x square is equal to मानो x to the power जायो जुदि नोंसोर मिथिया बे भिडिअखौ जोबनायसिम नायदो जोबोद गोरलैनो बुजि मोनगोन अके आच्छा बिनि मेन कारना जाबाय जोंहा मोनसे फर्मुला दोङो बे जाबाय जोंहा a to the power m into a to the power n जायोब्ला जों लिरो मा a to the power m plus n अके त बिनो जों जाबाय जोंनि मेन फर्मुलाया बे बोरै जाखो होनना बुंनाय लोगो लोगो बेखौ मोजां नोजोर हो त नैबे a नैबेबो a माने नेखौ बुङो जोङो बिथा नेखौ बुङो जोङो बिथा त बिथाया सेम जायोबा जों मोनसेल' बिथाखौ लिरो आरो बिसोरनि पावार जा पावार दोङो बे पावारखौ जों दाजाबनानै होयो त नैनि पावारा m आरो नैनि पावारा n बेनिखायनो m plus n अके त नैबे बेलायाव नोंसोर नायबा बुजि मोनगोन त नैनि बेलायाव पावारा से नैनि बेलायाव जोंहा पावारा से दै जुदि जेबो गैया माने पावारा से त बिनिखायनो बेयाव x दङ बेयावबो x दङ त बिथाया सेम त बिनिखायनो x मोनसे आरो बिथिं पावारा से बेयावबो पावारा से त 1 plus 1 is equal to x square ओके तो x square ओके तो एखे रोखोमैनो नैखौ नायब्ला नोंसोर बुजि मोनगोन बेखौ नायबा बुजि मोनगोन त बेवहायबो मा दङ जोंहा नैया बेवहायबो दङ जोंहा x square माने x दङ आरो x दङ त मोननैयावबो बिथाया जोंहा समान बेयाव जेबो गैया माने बेयाव से दङ त मोनसे बिथा ओके माने मोनसे बिथा x आरो बेनिफ्राय नैया पावारा 2 आरो पावारा से माने 2 plus 1 is equal to x cube नैया x cube ओके त नैखौ नायबा नोंसोर गम मोनगोन जे बेयाव बिथाया मा दङ x दङ बेयावबो बिथाया x दङ त बेखायनो बिथाया जोंहा x आरो नैया 2 माने 2 plus 2 is equal to x to the power 4 ओके आसा खालामो नोंसोर बुजि मोनबाय बे नेमानो जोंहा